खुलुमबाय लोगोफोर मनु बसुमतारी ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै अखाबो एसे हानायजों फुरिखौनो सावना जाबाय फुङावनो ओमफ्राय एसे हौवाबो दङ जोंहा दारिया दिनै दारिया बांगाला। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै आरो आंनि हौवा बांगाल आरो आं दिनै मा मावगोन एसे नोंथांमोननो सेयार खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बेयाव साहा जानबाय आरोना सनाफोर एफा गाइखेरा एसेबां दाद नङा न'नि गाइखेर एसे माबा गाइखेरा खम जाबाय गाइखेरा बारा ओंखारला ओमफ्राय नैबे जाबाय फुरि सावदों आरोना सनाफोर नै फुस आरोना सनाफोर फुरिखौ बेयाव लादों आङो बेयाव फुरि लाबाय आबाया जानो नेगासिनो आरो नै बेखौ जानो ओमफ्राय नै सावगासिनो आरोना साहा लोंसै फुङावसो आरोना लोगोफोर। दारिया मोसौआ माबायदि मिनि होनदों नोंथ' रोङोमोनलै देलाय मोसौआ माबायदि मिनियो खोन्थालाय नों एसे। आयु बिदिसो मिनियो मानो मिनियो मोसौआ अख्रां नायदावनोब्रा अख्रां नायदावो बेबायदि माबायदिमोनलाय मोसौनि मिनिनो रोंबावोसो आंना हौवाया। मावजियालाय मावजिया मिनिया आरो मा मिनिनो रोंबावगोन नोङो थांखौबो मारै सोयो नायनो ब्रा खनसे आयु मासिनि गिदिर नायनो मासिनि गिदिरसोखौ नायनो नोंनि नामा मामोनलाय मनु बसुमतारी जा मिनिथाव नाखालै मानसियानो नोङो मोसौ मिनिनो रोंबावलायो। 9थायाव नङा 9थायाव क्लाससो जायो। ओइ गोथाव जालै बे साम'लादाय बे लादाय गरसे जा एरख'नायखौ जादों आयौ खुदुमनाया मारै खुदुमो साम' सोबबानो मिथिखायो माथो आंखौ खुदुमलाय मारै खुदुमो आं बिदि खुदुमनानै खालामो मा स्टाइलनि खुदुमो बेयावनो मिथिसिगोन आरो साम' खुदुमनाया हाखानां गारदोंना हायिया गारदों सिथु हाखानायखौ ए मोननैल' गारदों आङो गेसावसो बियो गिदिर मोननांगौ नै जरासे जरा मेगनाबो जरा बे मोनसेल' मा दङ मेगन जरा मा जरा दं नै साम' जरा साम' लादायखौ एरख'ना लाबाय अन्द्राया फारौमोन आरोना लोगोफोर गाबफुनाय मानायखौ लानो मोनासै नालाय बे फारौ गोदादों मानो गोदादों नै सारायाव लाखालायथारबाय ओमफ्राय बे फारौखौ मानो गोदादों जोंना आलासि फैदोंना न' लिरदों न' लिरदोंमोन नै टिभि लागायलायनानै नै लुदुमिया बेसे खस्थ' मोनदों आंसो मिथिगौ न' लिरनायाव नै ओइ सिख्लाफोर नै बायदि हाजों न' लिरनायखौ दालाखा दैनिफ्राय खारबोबाव थां आरो रिल बानायनांगौनो गावखौबो दे फैदो बिमाखौ आङो लेंहरदोंमोन नालाय ना रुम मोनसे दंमोन आरोना हाजों लिरनाय ओमफ्राय बे लिरनायाव फिसाजोआबो माने रिल बानायनो थिनबावलायो नै थांलाय फैलाय मोसालायो आरोना ओमफ्राय दा रिल बानायनायाव आंखौ नुदोंमोन नालाय थाफानानै दा गावखौ बानायदों आरोना